हाबाफारि लादों मा बुंदों? गिबियावनो नोंथांमोनखौ आङो गोजोननाय बावहरदों। नोंथांमोना जे रिपर्ट लानो थाखाय फैदों, आं गोसो गोरबोजों गोजोननाय बावहरदों। दिनै जमदुवार जे मण्डलनिफ्राय जयनिं जे हाबाफारि जोबोद मोजां जादों आरो भारतीय जनता पार्टीखौ जोंनि बे जमदुवार मण्डलनि रायजोफ्रा इसिबां मोजां मोननानै दं बेखौ जों दिनै रायजोफोरनो देखायनो हादों। खारन 250-300 जन व्यक्ति जयनिं जानाया जोंनि जमदुवार समस्तिनि थाखाय गोरलै जानानै थायाखै आरो रायजोफ्रा सिन्था खालामदों फैगौ समफोराव भारतीय जनता पार्टीखौ जमदुवार मण्डलाव जेरैखि जाया देरहानायनि मोनसे परिकल्पनाखौ लादों आरो बे परिकल्पनाखौ जाहाथे बिथांमोननिफ्रायनो लाजेनदों होननानै बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां जाथों बेखौ आं आसा खालामदों। जोंना फैगौ समाव जजना होनना बुङोब्ला जों डर टु डर मोनसे बिथांमोनजों जों रायलायनायनि बिथांमोननो जे जोंनि बिजेपि पार्टीनि बा बिजेपि सरकारनिफ्राय जे मोननांगौ जे स्किमफोरखौ मोनदोंना मोनाखै जों बेफोरखौ तदन्त खालामनायनि मोनसे हाबाफारि लागासिनो दङ। फैगौ समफ्राव जोङो लाइमोनफोरनि माखासे खेलेनायनि हाबाफारिबो लागासिनो दङ आरो जोङो गासैबो मण्डलखौनो मा रोखोमै सोलिलांनायाव जोंहा सुबिदा उसुबिदा रायजोफोरनि जोङो गामियाव थांनो हादों आरो गामियाव थांनानै बिथांमोननिफ्राय जों खबर लादों जे बिथांमोननि उसुबिदा दासिमबो मा जानानै दंमारो दा बेफोरखौ खामानि मावनायाव भारतीय जनता पार्टीनि दायित्व आरो जों बे दायित्वखौ पालन खालामनो थाखाय रेडि जानानै दं। आंनि नोजोराव बा जोंनि मण्डलनि नोजोराव भारतीय जनता पार्टीनि जे जमदुवार मण्डलनि जे रायजोफ्रा दिनैनि तारिखआव प्राय 70निफ्राय 80% जे पाब्लिकआ मोजां मोननानै दं जों बेखौ प्रमान होगोन इलेक्सन समाव नङा होमबा? खारन इलेक्सनासो खोन्थागोन जोंखौ जे बहुतआनो गाव गावनि पार्टीनि मानसिया डिमान्ड खालामगासिनो दङ नाथाय जों भारतीय जनता पार्टीया जों डिमान्ड खालामाखै नाथाय इलेक्सन समाव 70निफ्राय 80% जे भट होनानै जोङो बिजेपि पार्टीया देरहानो हागोन बेखौ जों रोखा नुनो हादों।